Anti-tribal, go back! Go back! Go back! Die, morality! Anti-tribal, go back! Go back! Go back! Go back! Hagama boy, let it go back! Go back! Go back! Himondo business from my go back! Go back! Go back! Harine! Go! Sisi to a long left! Go back! Go back! Go back! Tribal that you right talk around! Right! Go back! Right! Go back! Hoशियार! होशियार! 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 आसाम सरकार हाय हाय! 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 आसाम सरकारा मोनद' हारिनि स्टेटास होनायखौ लानानै U.N ब्रह्म काजलगावआव थानाय मोनसे फरायसालिमानि नोंथांमोन फरायसालि एबा प्रटेस्ट हाबाफारि लादों। दिनै जोङो U.N ब्रह्म फरायसालिमा दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट कमिटिया दिनैनि बे हाबाफारिखौ धर्ना हाबाफारिखौ अर्गानाइज खालामदों। जाहोना जाहैबाय जोंनि स्टेटआ क्लियार, मोनद' हारिनो एसटि होनायखौ जों गनाया, जों माब्लाबाबो गनाया। जों फरायसाफोरनि इयुना खोमसि जानो थांगासिनो दङ। दिनै बे मोनद' हारिया एसटि जामारोब्ला जोंनि फरायसाफोरनि इयुना जोबोद गाज्रि फारसे थांगासिनो दङ। आरो मोनद' हारिया एसटि जानांगौब्ला जोंनि लिडारआ मा बुंदों, मोनद' हारिया एसटि जानांगौब्ला आंनि साननाय बायदिब्ला मा होनो MLA, EM, CM, MP जानांगौआथ' सिमांनि बाथ्रा। TLCC नि चेयारमेन, BCDC चेयारमेन मेम्बार जानांगौआबो गोब्राब जानानै फैगोन। बेनिखायनो जोङो खौसेयै ट्राइबेल माहारियै जों बेखौ होबथागोन। आरो जोंहा पार्टिकुलार बर' हारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनाया जाबोगासिनो आरो जालांबाय थागोन। दिनै जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि फरायसालिमा इउनिट कमिटिनि जानानै आं जेनेरेल सेक्रेटारि जानानै दिनै बेखौनो बुंगोन, मोनद' हारिनो एसटिखौ जों थैब्लाबो गनायनो हाया। नांगौब्ला जोङो बेनिफ्राय देरसिन आन्दलन खालामगोन, सोमावसारगोन, जोंनि खुद्रि जानायखौ जों दिन्थिगोन, सरकारनि हेंथायै जोङो जुजिलांबाय थागोन। बर' हारिनि दैदेनगिरि राजखान्थिगिरि बिथांमोननिसिम माखासे गोबां मिजिं आसा जोंहा दंमोन, नाथाय बिथांमोनखौ फंसेबो बाथ्रा जों बुंनाय नुनो मोनाखै। आं मुं लानानै बुंलायला। दिनै जोंहा MLA दङ, MP दङ, जोंहा BTCनिनो गोबां माखासे लिडारफोर दङ। बिसोरनि जिबायदि बाथ्रा बुंनांगौमोन बेखौ बिथांमोना बुङाखै। बेनि थाखाय जों दुखु मोनो। बेफोर जोंनि थाखाय आनफरचुनेट होननानै बुंनांगोन। नोंथांमोननि जे प्रटेस्टखौ जुदि सरकारा जुदि होयोब्ला नोंथांमोना इयुनाव माबायदि बेबस्था लागोन? सरकारा ट्राइबेल माहारिनि बेबायदि हेंथा गोरोन्थि खामानिखौ मावोब्ला जोंहा जोंनि गोबां ट्राइबेल आफादफोरनि बर' हारिनि आफादफोरनि जथायै जोङो जोंनि प्रटेस्ट खालामनायखौ जोंहा डेम'क्रेटिक राइट्स दङ, जोंनि आवाजखौ होनो थाखाय बाथ्रा बुंनो मोन्थाय दङ। जों बेफोरखौ लाखिलांबाय थागोन, जोंनि सोमावसारनायखौ लाखिलांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल कमिटिखौबो जोङो मिजिंथियो बिथांमोना गोदान स्टेप लानानै सोमावसारनायखौ गोख्रों महर होलांबाय थागोन होननानै। इउनिटिनि बेलायाव जोंनि बर' हारिया जोबोद दुखुनांथाव। बेखौ राजखान्थि बिथिङावनो होन, गुबुन गुबुन बिथिङावनो होन, जोंनि बर' हारिया इउनिटियाव जोबोद लोरबां। इउनिटिनि थाखायनो जों बर' हारिया दिनैसिम माखासे आल्टिमेट गलफोरसिमबो सहैनो हायाखै। इउनिटिनि आंखालावनो जों बर' हारिया दिनैसिम जोंनि आल्टिमेट गल, जोंनि थांखि, सिमां, मिजिं बेफोरखौ मोनफुंजोबनो हायाखै। इउनिटिनि आंखालावनो जों बर' हारिया दासिमबो बे थासारियाव दङ। थेंक इउ।